दिनैनि दिनाव खौसेथिनि मुं लानानै खौसेथिया गमामायै जागोन ना जाया? दिनैनि दिनाव सोरबायदिया खौसे जानांगौ? जों गासै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जोङो गासैबो जयैनो दङ। सारा बे बाराव जुदि खौसे जाया जोंनि 6 शिड्युल मोनखानाय गोहोआ जोबनायनि फारियाव रोखा जाबाय। दिनै जोंनि मियादि पाट्टालेण्डआवनो जोंनि गुबुन हारिया दङ। बयबो बर' रायजो राजा नोंथांमोननि बयनिसिमबो आङो खुलुमनायखौ जासिहरग्रोनानै आङो फंनैसो जोंनि दानि बर'नि जोंनि नुजाबाय थानाय थासारि आरो फैबाय जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय जा आंनि मोनदांथि बेखौ आरोबाव आङो बुंनो थाखाय आङो खर' गंग्लायो नोंथांमोननिसिम। बे गोथां फोथाराव आङो नुजाफैबाय जायखौ होनो ग्रीन फिल्ड बड'लेण्ड सेक्रेटारियेटनि साखाथियाव थानाय बे फोथारावनो बायदि रोखोमनि 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जि बिटिआर रेकर्ड जालांबाय बिनि उननिफ्राय जेब्ला गोदान सरकार दाबाय बे गोदान सरकारनि बायदि रोखोमनि मिथिङा बेयाव जागासिनो दङ। बर' बिटिसि ओनसोलनि थाखाय मावनाय माखासे एजेन्डाफोरखौ बेफोरबायदियाव रायजो राजानो खोन्थागासिनो दङ। नाथायबा जोङो दिनैनि दिनाव गुबैयै मा मोनदों आरो मा मोननो थांगासिनो दङ आङो बेखौ फंनैसो बुंनो थाखाय आङो आवगायबाय जे आं गुबै बुंनो सानदों दानि जि थासारि जि बिटिसि मोनखानाय गोहो बे गोहो गोमानो थांनायनि जि अबस्थाखौ नुनानै दिनैहाय आङो ससियेल मिडियायाव नुबाय थादों जे खौसेथि जानांगौ मोननै रिजनेल पलिटिकेल पार्टिया खौसे जानानै खामानि मावनांगौ बेखौ नुदों। नाथाय दिनैनि दिनाव खौसेथिनि मुं लानानै खौसेथिया गमामायै जागोन ना जाया? खौसेथि जानानै जोंनि मोनखानाय गोहोखौ जों बासायनो हागोन ना हाया? जुदि खौसे जाया बर'फ्रा आरो खौसेथिनि मुं लानानैल' जुदि राजखान्थि गावबा गावनि मुलाम्फानि थाखाय जुदि माबायोबा जों गासैबो बर' रायजो राजाफ्रा बिथांमोना बे ग्रीन फिल्डआव जुदि बेबायदि बायदि रोखोमनि जोंखौ खैफोदाव खोलैबाय थादों अब्ला जों गासैबो बर' रायजो राजाफ्रा बे ग्रीन फोथाराव बिथांमोना जितु मिटिं खालामो बिनि बांसिन रोजा लोब बर'फ्रा आवगायबोनांगोन आरो जोंनि गोहो मोनखानाय गोहोखौ जों बासायनो थाखाय बे ग्रीन फिल्डआवनो बयबो नुजाफैनानै जोंनि गोहोखौ जों रायजोफ्रा दिन्थिनाय जागोन। दिन्थिनांगौ आं बेखौनो आं सानो। जों रावनिबो सायाव जों नेनानै थानायनि सम नङा। जों रायजोफोरखौ रावहाबो थगायनो थाखाय जोंखौ सुसिनो थाखाय नासयनो थाखाय गावनि धोन दौलतखौ बारायनो थाखाय बे जानाङा। बड'फाया बुंदों बुहुमनि बर'फोर खौसे जा। बुहुमनि बर'फोर खौसे जा बड'फायानो खौसेथिनि मोन्थोरखौ होलांखादों। बे हिसाबै फैयै 2003 मायथाइसिम जोंहा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो 6 शिड्युल जोङो भारतनि संबिधान मथे जोङो मोननो हादों आरो आं बुंगोन दिनैनि दिनाव सोरबायदिया खौसे जानांगौ? जों गासै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जोङो गासैबो जयैनो दङ। खौसे जोङो। नाथाय खौसेथिया सोर गैया? खौसेथियाथ' 13 जनसोल'सो खौसे गैया नङा होमबा? खौसे गैया जों रोखा नाम बुंनो हायो। आं दिनैनि दिनाव आं नामबो बुंगोन। आङो गिबियावनो बुंगोन मानगोनां आगुनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि, बिनि उनाव थाबाय दानि चिफ मानगोनां प्रमद बर' आरो आं बुंगोन सानै MP थाबाय मानगोनां रोनगोरा नार्जारि, मानगोनां जयन्त बसुमतारी, बिनि उनाव थाबाय आसामनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारि आरो बिनि उनाव माखासे मानि थाबाय आरो आगुनि डिपुटि चिफ आरो केबिनेट मिनिस्टार चन्द्रन ब्रह्म। रावबो मालाय नङा गासैबो आरो MLA माखासे थाबाय माखासे मानि मानगोनां MLAफोर थाबाय MCLAफोर थाबाय EMफोर थाबाय बर'नि EMफोर। नोंसोरो बे बाराव जुदि खौसे जाया जोंनि 6 शिड्युल मोनखानाय गोहोआ जोबनायनि फारियाव रोखा जाबाय। मानो होनबा जोङो 6 शिड्युलखौ बासायनांगौबा जोंहा गोबां मावनो गोनां दङ। जोंना स्ट्राक्चारल'सो जादों माखासेया। जोङो जोंनि माखासे लिगेल साइडआव
जेरै लेजिस्लेशन लाबोनांगौ गोबां जोंनि 40 साबजेक्टआव गोबां लेजिस्लेशन लाबोनांगौनि खामानि दंबावो बेफोर खामानिखौ मावलांनायाव माखासे मानि दंबावो गासैखौबो मावबोजोबनो हायाखै सिगांनि गभर्नमेन्ट समावबो दाबो टाइम दङ आरो मावनांगौ जों खौसेब्लासो हागोन बिनि थाखायनो आं खनले आं खावलायो जों रायजो राजाया खौसे दङ नोंथांमोन लिडारफ्रा गुबुन हारिनि बा गुबुननि आथिं हमनो हायो गुबुनखौ जोङो गुबुननि सायावबा जों दाउसा गावजों गाव मोसा बेखौ नागारनानै आरो गावजों गाव मुगैलायनाय गावजों गाव गोसो गोरोबलायखौ ज्राब गारनानै दान्दिसे गावनि धोन दौलत आरजिनायखौ दोनथ'नानैब्लाबो बर' हारिनि थांनानै थानायनि थामोनथा रैखाथिनि जोंनि जिउनि रैखाथिनि जोंनि हा हुनि रैखाथिनि थाखाय जोंनि हाखौ जों रैखाथि खालामा मिनिथाव बाथ्रा दिनै जोंनि मियादि पाट्टालेण्डआवनो जोंनि गुबुन हारिया दङ बेसेबां दुखुनांथाव लासिं आउट अफ BTC नि अन्यफ्रा जेन' आं बुंनो फर एग्जाम्पल बुंनो जे गरुकुटि होननाय जि दरं जिल्लानि मोनसे गरुकुटि होनदों बे गरुकुटि जायगाखौ ओरैबायदि लोब इलिगेल माइग्रेन्टस डाउटफुल सिटिजेनफोर दंमोन बिथांमोनखौ होखारस्रांजोबनाय इभिक्सन खालामजोबनानै बेखौ बेसेबांबा गिदिर एरिया एग्रिकालचारेल सेक्टर बानायदों बैहाय डायरी फार्म खालामदों गोबां रोखोमनि फिसारिज बानायनानै ओरैबायदि गिदिर एरिया गावसोरनि थाखाय मोनसे ओरैबायदि गिदिर एरिया जेरावनाखि बिसोर बानायनानै लालायदों नोंथांमोना थांबा नुगोन आरो ओरैबायदि थानाय जानाय गासिबो बावनो बेरायजानाय मोनसे टुरिजम सेक्टर बायदि बानायलायनानै लानो हादों जोंनि मियादि पाट्टा आइ आफामोननि हाखौ नोंसोर BTCआ आरो BTC ओरै BTC सेक्रेटारियेट आं बेखौ खोन्थाहरनो बे सेक्रेटारियेटखौ आसामनिफ्राय नोंसोर सेख'नानै लाबोनो हाबाय आसामनिफ्राय सेख'नानै लाबाय DC नि माखासे नोंसोर 40टा साबजेक्टनि 40 साबजेक्टनि पावारखौ लाबोनो हाबाय नाथाय इमप्लिमेन्ट खालामनायाव मानि थाखाय नोंसोर फावसायनानै थादों लेजिस्लेशन लाबोनांगौ खामानि दं लेजिस्लेशन लाबो माखौ जोंनो भारतनि संबिधानानो होखानाय दङ लेजिस्लेशनखौ लाबोनायाव नोंखौ होबथानो हाया रावबो जोंहा गावनि एसेम्ब्लिनि पावार एन्ड फांसन BTC नि पावार एन्ड फांसन बेयो डाइल्युट जानो मोना आरो आं बुंगोन जे BTC जि 40 साबजेक्टआव जोंहा मोनब्रै जिल्ला दंमोन दा मोनबा जिल्ला जाबाय नङा होमबा आरोबाव दा गोदानै माखासे गामि सोसननाय गामि कनस्टिटिउन्सि बानायनाय बेखौ आं सिगांनि आंनि बिबुंथि बुंनाय रायलायनाय नोंथांमोनजों आङो जा आंनि मोन्दांथिखौ आं रायलायखांबाय आं खनले बेफोरनि सायाव सावरायबाय थानो गोसो गैया लासिं बासिं सेटेलाइट बायदि गुबुन जिल्लाखौ जोंनि BTC नि थानाय जिल्ला बा याव जोङो जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ एरियानि बाहेरा आउट अफ डिस्ट्रिक्टखौ मोनसे डिस्ट्रिक्टनि पावार एन्ड फांसनाव बे जुरिसडिक्सना मिलायलाया ओरै आरो मोनसे बेलेग डिस्ट्रिक्टनि गामिखौ बेलेग मोनसे डिस्ट्रिक्टनि गामिनिया एडमिनिस्ट्रेट खालामनो हाया माबोरैहाय गामि बेबायदि मोनसे रेभिनिउ भिलेज कन्टिगुवास नङाल'सैनो बेबायदि सोनायनि बाथ्रा बै जायफोरा हाबबाय होननानै बुंबाय गमामायैनो हाबमारदोंना गमामायैनो एडमिनिस्ट्रेसनाव फैमारबायना BTC आव बिथांमोना माबाफोर BTC निफ्राय माबा हैफेरबायना बेफोरखौ आं दा बेखिनिखौनो आं बुंनानै दिनैहाय नोंथांमोननिसिम आङो खनसेबाव खुलुमनाय बावनानै आङो दोननाय जाबाय।